जों दिनै ट्राइबेल वेलफेयर डिपार्टमेंटनि स्टाइपेन सेक्शन बाय फाइ कक सालायखा नरक साइमानो स्टाइपेन इशुनो तुइ सिनि टीएसयू रक पयलानि सिमिनो प्रोटेस्ट खालायतो देशि आगजबो जों कासमानि परे जों जे 10 दिन टाइम रो मानि सो ओ 10 दिन टाइम नि परे जों दिनै टाइम अंमानि परे जों दिनै स्टाइपेन सेक्शन सिमि साजाखा जे खानातो जन्माष्टमीनि बन्द 8 तारिख इलेक्शननि बागै रेजाल्ट नाय दनपुर सुनामरा साब डिविजननि दुइटा केन्द्रनि बिरबार शनि रबिबार 2 दिन गैया तो रां मोटामुटी सफायजाक ताबो शुधु फाइनान्स मिनिस्टारनि एप्रुव मानखेनो जेटा सोमबार अंनाय एप्रुव तो समका माने 13 तारिखनि सिमि रां दानानै स्टार्ट अंनाय जों अलरेडी अफिशियल रेकर्ड बो फुनुखा सो खाख्लायो जरा स्टाइपेन तुइ रिलेटेड तुइ जरा जों जाला तंनाय जरा गास पेंशन तांदि जे 13 तारिख जरा नासिंदि 13 तारिखनि बिसिङाव हाबनाय रां तो सफायजाक जस्ट फाइनाल मिनिस्टारनि एप्रुव नानानै बागै प्रब्लेम मई थाका ओ जागाव जे खाना जन्माष्टमीनि बन्द बिनिपरे इलेक्शन शनिबार रबिबार आबाहाय क्लाइ थामानि बागै इनके जों आशा खालायो 13 तारिखनि बिसिङाव स्कलारशिप हाबनानै सेंनाय जेटा बरकसनो कक रिखा इता आबुनि परे हाबि हांके तो जों नेक्स्ट स्टेप तो जों नाहानाय न बबोसनि जों स्लाइ सरायखनो कागज पत्र फुनुका बा आशाबादि जों खाख्लायो जरा कन्फ्यूजन तंनाय जों तिनि नरकनि बायनो जागा फाइ मालायखा स्टाइपेन सेक्शन बाय ट्राइबेल वेलफेयरनि सबोसनो कक रिखा नरकनबो कयना जदि 13 तारिखनि परे जदि माया हांका नरक रेडी तंदि जों टीएसयू नरकनि बाय रेडी तंदि